गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि ना बेनो जाहैबाय पिकनिक जाग्रा जायगा बबेबा आइफवालि बबेबा पिकनिक स्पट नङा बियो मोनसे बिराद मोजां जायगा आरोखि ना दा बेखायनो आङो नोंथांमोननि सिगाङाव आं बे भिडिअखौ लानानै फैबाय जों नैबाव जाफैदों हनै जोंहा बे बैग्रि बिफाङावनो जागोन आरोखि ना दा बेहायनो जों फैबाय दिनैहाय मानो होननानै बुङोबा दस्रा जायगायावहाय लोंनाय जानाय बिराद बारा लोंनाय जानायनि थाखाय जों थांनो बानानै नैबे जायगायाव फैदों आरोखि नोंथांमोनाबो नुफेराखैबा नायनानै लानो हागोन माबायदि जायगाया दा बेहाय बांसिन लोंग्रा जाग्रा मानसिया फैया आरोखि ना माने जाय मानसिया लोंनाय जानायखौ सुखुवा जाय मानसिया लोङा जाया बेबायदि मानसिफोरा फेमिलिखौ लानानै जब पिकनिक जाफैयो आरोखि ना दा बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव आङो बे भिडिअखौ लानानै फैदों रायजोफोर नोंथांमोना जुदि सोरबा पिकनिक जानो गोसो दङबा फैनो हागोन बे जायगायाव बेयो जाहैबाय आइलेन्ड एरिया दै माने आइफवालिनि सेरावनो ओरैहाय साहाजों साहालायनो सरि खोलाहा आइफवालिनि खोला नोंथांमोना फैबानो नुगोन आरोखि दा गोबां मानसिफोर फैनानै दंफैयो हनै बे जायगायाव दै माने दैफोरनिबो अभाब गैया बे जायगायाव गोसोबायदि दै खावखांनानै ओंखाम संनानै जानो हायो आरोखि ना नैबेलाय नै दैया बेनो आरोना बिराद साफा दैया आं नोंथांमोननो खाथियाव देखायनाय जायाखैब्लाबो आं बुंहरबाय ओमफ्राय हनै बिराद गुवार जायगा दै बेयो आइलेन्ड एरिया गोबां मानसिफ्रा बेवहाय फेमिलिखौ लानानै पिकनिक जाफैयो आरोखि बेनि थाखायनो दिनै माने जों सम फैबाय थाखायो प्रत्येक बोसोरावबो फैयो ओमफ्राय दिनैबो फैबावबाय आरोखि बे जायगायाव मानो होननानै बुङोबा बेवहाय बांसिन मानसिया लोङा जाया आरोखि ना लोंग्रा जाग्रा मानसिया फैया बिनि थाखायनो जोङो फेमिलि जब माने पिकनिक जानो स्रि बेबायदि आरोखि ना माने लोंनानै जानानै बेवहाय मोसाग्लां गैया फाल्थु खालामग्रा मानसियानो बे जायगायाव फैखाया आरोखि दा बेनि थाखायनो नोंथांमोननोबो आं देखायहरबाय जुदि नोंथांमोना बेबायदि लोङा जाया जायगा नांगौ पिकनिक जानो मोजां जायगा नांगौबा नोंथांमोना नैबे जायगायावनो फैनानै जाफैनो हागोन आरोखि नैबेलाय नै गोबां मानसिफोर फैनानै दंफैयो जोंल' नङा बिराद मानसि जाफैयो आरोखि बेवहायबो माने लोङा जाया आरोखि ना बांसिन मानसिया लोंग्रा जाग्राया फैया बे जायगायाव मानो होननानै बुङोबा सोरबा लोंनाय जानायखौ सुखुवा सोरबा लोंनाय जानाय सुखुग्रा मानसिफ्रा माने आइफवालियाव थाङो पिकनिक स्पटफ्राव थाङो दा बेनि थाखाय जाय मानसिया लोङा बे जायगायाव फैयो आरोखि बेनि थाखायनो आं खावलायहरबाय रायजोफोर नोंथांमोनाबो सोरबा जुदि लोङा जाया जायगा पिकनिक जानो मोजां जायगा नांगौबा बे जायगायाव फैनो हागोन आरोखि नैबेलाय बेनि थाखायनो आं नोंथांमोननो भिडिअ लाबोनाय जादों रायजोफोर नोंथांमोना जुदि स्रि लोङै जायै जायगा नांगौब्ला बे जायगायावल' फै बिराद मोजां जायगा पिकनिक जानो दा आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ खालामनानै देखायहरबाय आरोखि ना नोंथांमोना सोरबा मोजां जायगा नागिरो माने लोंनाय जानाय जे जायगायाव गैया बे जायगायाव थांनो मोजां मोनो सोरबा लोंनाय जानायखौ मोजां मोनो बेनि थाखायनो नोंथांमोना जायहा लोङा जाया पिकनिक जाग्रा जायगा नांगौ होनोब्ला बे जायगायाव फैनो हागोन बरिया जायगा दै बरिया नोंथांमोना नायनानै लादो दा आङो मोनसे जायगाखौ देखायहरबावनि रायजोफोर बैलाय हनै बेजों गासिबो बैग्रि बिफां दंजोबो जे जायगायावहाय सायख्लुम नाङो बे बैग्रि बिफाङावहाय नोंथांमोना माने नायनानै पिकनिकखौ जाफैनो हागोन आरोखि दैयाबो खाथिखा जेबो टेनसन गैया दै रोगानांगौनि जेबो माबा गैया आरोखि नै बिराद बरिया जायगा दै नोंथांमोना नायनानै ला बेलाय नै सारिगिदिं आं देखायहरजोब्बाय नोंथांमोना बरिया जायगा नै बैजों नाहर गासिबो पिकनिक जाग्रा बेवहाय लोंग्रा जाग्राया फैया आरोखि दै दा आङो भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै दै रायजोफोर नोंथांमोना सोरबा पिकनिक जानो गोसो दङबा फैनो हागोन आरोखि बे जायगायाव मोजां जायगाया माने लोङा जाया जायगा दै बेवहाय बांसिन मानसिया लोंग्राया फैया लोङैयासो फैयो बे जायगायाव दा बेखौनो बुंनानै दोनथ'बाय लोगोफोर गोजोन्थों बाय